गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ एबसुनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारिखौ चिरां रौमारिनिफ्राय जागायसिगोन। बे सुबुं सांग्रांथिनि गेजेरजों गुबुनारिफ्रा आयेन बेरेखायै हाबफैनायखौ होबथानाय, समाजारि जेंनाफोर ड्राग्स जानाय, जौ आरो फेग्रा मुवा लोंनाय, जुवा गेलेनाय बायदिसिनाफोरखौ होबथानाय, उन्दै बैसोआव हाबा लानाय आरो मानसि लांखारनायखौ होबथानाय, दायना दायनि आरो खोमसि फोथायनायखौ फोसाबनाय, गुन गोनां सोलोंथाइ होनायनि सायाव गोनांथि होनाय, जेलाव थानाय बारग' सोमावसारगिरिफोरखौ उदां खालामनो बयबो खौसेथियै बिबान लानानै खामानि मावनाय, दा शिड्युल्ड ट्राइब्स एन्ड अदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुइलार रिकगनाइजेशन अफ फरेस्ट राइट्स एक्ट 2006 खौ बाहायनाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बर' हारिखौ जौगासारनाय। बे थांखिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो मोनसे गेदेर सुबुं सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया गाबोन 29 अक्ट'बर 2022 खालारनिफ्राय चिरां जिल्लानि रौमारि दालाइ एबसुनिफ्राय जागायगोन होनना मिथिनो मोन्दों। दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो गासैबो डेपुटि कमिशनारफोरजों भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायनाय जायो। सावरायजानाय आयदाफोरा जादों फारि बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनि रिहेबिलिटेसन आरो आद्रा थानाय माखासे केसफोरनि सोमोन्दै, बिटिआरनि गासैबो जिल्लाफोरनि जौगानायनि खामानिफोरखौ नायबिजिरनाय आरो आसाम माला बिथांखि, सिमला ओनसोल जौगाथाय बिथांखि, ड्राग्सनि साग्लोबनायखौ होबथानाय आरो नायबिजिरनायनि सोमोन्दै सावरायनाय जायो। कर'ना भाइरासआ फिन बांफिनदों चीन हादरनि उहान सोहोराव। थांनाय 2019 मायथाइयाव चीननि उहान सोहोरावनो गिबि कर'ना भाइरासनि गोसारनाया जादोंमोन आरो गासै बुहुमनाङै कर'ना जुसाया साग्लोबदों। फिन दायो आरोबाव उहान सोहोराव कभिडआ बांफिननाय खौरां मोन्दों। चीन सरकारा फिन उहान सोहोराव लकडाउन होफिनबाय होनना खौरां मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्लानि इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल सुंद'यै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय थामथि बोसोरसेल जथुम्माखौ नबेम्बर दाननि 11, 12 आरो 13 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जाबाय। दिनै फुंबिलियाव इउपिपिएल दोलोनि खुंगा थामथि बोसोरसेल जथुम्मानि लाइखुन्थियाखौ क'क्राझार सहरनि सोनाब फारसेथिं थानाय चन्द्रपारा गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गायसनो बानजाय आफादनि मासिगिरि एमएलए लरेन्स इस्लारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर', गाहाय लेंथुमगिरि माधव चन्द्र सेत्री, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो इउपिपिएल दोलोनि मिरुनि दैदेनगिरि, जिल्लानि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया सासे थार हादर अनफावरि। बे बिबुंसारखौ होदों बुहुमनि सुपार पावार हादर रुसनि हादरगिरि व्लादिमिर पुतिना। मदिया मेक इन इन्डियानि दारै भारतनि गोबां जौगालु हाबा मावदों। गोहोगोरा रुस हादरगिरि पुतिना मस्क'नि मोनसे जथुमाव बाहागो लाना मदिखौ बाख्नायो। चिरां जिल्लानि सदरथावनि काजलगावनि पेरेड ग्राउन्डआव दिनै आसाम माइक्र' फाइनान्स थुलुंगाखां आरो रेहाय बिथांखि 2021 नि नैथि खोलोबनि गेजेरजों गासै सा 913 मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव गासै सा 500 मुलाम्फागिरिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइनि चेकखौ गथायना होयो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, मन्त्रि हरखाव गोरा ब्रह्म, बिजननि एमएलए अजय कुमार रय, चिरां जिल्ला बेंगिरि पिपि जया भास्कर रेड्डीमोनहा नोजोर होनानै मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव रांखान्थियारि अनसुंथाइनि चेकखौ रानना होयो। रांखान्थियारि अनसुंथाइनि चेक गथायनानै गावनि बिबुंथियाव मन्त्रि हरखाव गोरा ब्रह्मआ बुङोदि गोबां आइजोफोरा गावारि महरै एबा गाव गसंथा हानजा दानानै बेंकनिफ्राय लन लानानै गुबुन गुबुन खामानि एबा फालांगियाव नांथाबदोंमोन। नाथाय कर'नानि समाव रांखान्थियारि थासारिया गाज्रि जालांनायनि जाउनाव लन लाग्रा आइजोफोरा लनखौ सुख'नो हायाखैमोन। बेनिखायनो आसाम सरकारा लन लानानै सुख'बाय थानाय आइजोफोरखौ फालांगि खालामनो थुलुंगाखां होनो थाखाय बिथांखि लादोंमोन। बे बिथांखिनि गेजेरजोंनो आइजोफोरनो एककालीन महरै 25,000 रांनि रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, फिन आरोबाव बिटिआरआव मासे मैदेरनि जिउ खहा। सोलिफु दाननि थांनाय 20 अक्ट'खालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 4 नं फुथियासा ओनसोलाव भुटान हाजोनिफ्राय आदार नागिरनानै गामि फारसे हाबफैनाय हाग्रानि मैदेरा दुखुनांथाव महरै जिउ खोमानांदोंमोन। बेबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजुलि साहा बागान साखाथिनि गामियाव हरनि समाव आदार नागिरनानै फैनाय हाग्रानि मैदेरखौ जिउ गोमानाय थासारियाव बोखांनो हायो। मैदेरा मा जाहोननि थाखाय जिउ गोमादों बेनि बागै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। हाग्रानि मैदेरनि बेबायदि जिउ खहा जाबाय थानाया ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिंगायाव खोख्लैदों। ओनसोलनि लाट गावबुरा गंगा प्रसाद शर्माया बेबायदि जाथाय सोमजिनायखौ होबथानायनि राहा लानो बिटिसि सरकारनिसिम खावलायहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।